Hello friends, बरायबाय Bodo 24 official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ। Assam Police, Assam Forest मोननै एडमिट एबा मोनसे एडमिट माबायदि फैखो आरो रानिंआ माबायदि जाखो स' नोंथांमोना गोबां कनफ्यूज जागासिनो दङ आरो गोबां सोंहरगासिनो दङ मानो एडमिट मोनसेयाव Assam Police फैदों आरो फरेस्ट फैदों। दा लोगोफोर मोजां चान्स नोंथांमोननि थाखाय मोजां चान्स आरो बेनिफ्राय खायसेनि थाखाय गाज्रि चान्स बिनि सायाव गोनो गोथो जाबाय थादों। थ' बेखौनो आपडेट लाना फैदों। दा बिदिब्ला जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव आसाम पुलिसनियाव स' बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिट कार्ड पर्टेलाव क्लिक खालामब्ला स' नोंथांमोना दायो एडमिट डाउनलड खालामनो हागासिनो दङ। दा बेखायनो बेयाव क्लिक खालामबा डाइरेक्ट नोंथांमोननि फन नाम्बारजों रेजिस्टार थानायजों नोंथांमोना लगइन खालामदो बेनिफ्राय नोंनि बार्थडेखौ होदो बेनिफ्राय एडमिट डाउनलड खालामदो। जुदि एडमिट मोनाब्ला नोंथांमोना बेयाव कन्टेक्ट नाम्बार होनाय दं बेयाव कल खालाम अब्ला मोनगोन अके। स' नोंथांमोना बारे बारे ट्राइ खालामनांगोन 10 AM निफ्राय 5 PM सिम। दा बेनिफ्राय आसाम फरेस्टजों आरो बेनिफ्राय नोंथांमोननि आसाम पुलिसजों फैदों। गासैबो पस्टआवनो आसाम फरेस्टआव खारजोबथारनांगोन 1600 एबा 3200 अके। फरेस्ट गार्डआनो जा कनस्टेबलआनो जा बेनिफ्राय कामान्ड'आनो जा बेनिफ्राय ग्रेड 1आनो जा ड्राइभारानो जा गासैयावबो खारग्रोनानैसो नोङो एग्जामखौ होनो मोनगोन अके। स' बे जाबाय आसाम फरेस्टनि आरो पुलिसनि। स' बेजों लोगोसे पुलिसनि मानो फैफाखो एडमिटआव जों बेखौ दानिया नायनोसै फैदो माबायदि सिस्टेमाव फैदों। दा बे आंनि सासे साबसक्राइबारनि एडमिट कार्ड थ' नोंथांमोना बेयाव नायनो हागोन डिटेल्सखौ नोंथांमोननो लाना फैबाय जाहाथे बयबो क्लियार जायो। दा बेयाव एडमिटआव ओरैबायदि फैदों कनस्टेबल ग्रेड 3 फैदों आसाम पुलिसनि अके बे जाबाय ग्रेड 3 कनस्टेबलनि आरो बेयाव बिदोंमोन इलिजिबल जानो थाखाय NCCA मिनिमाम नङाब्ला हम गार्ड ट्रेनिं सार्टिफिकेट आरो बेयाव फैबाय एडमिटआ फरेस्टनिबो फैबाय आरो नोंथांमोना बेयाव मोनदों कामान्ड'निबो फैबाय अके फरेस्ट गार्ड आरो कामान्ड' बेनिफ्राय ग्रेड 3 मोनथाम पस्टआव बियो इलिजिबल जादों अके। हमना ला बियो जाबाय 10 पास एबा HS पास राइट एबा HS पासआ हायो फरेस्ट गार्डसिम हादोंमोन अके। स' बेयाव खारजोबनांगोन 3200 मिटार्स बेनिफ्राय नोंथांमोना बे गांसे एडमिटजोंनो गासैबो पस्टआव नोङो इलिजिबल जाबाय अके मानोना आसाम पुलिस आसाम फरेस्ट बेयाव खनसेनो जमा लाबाय। आसाम पुलिस होननाय लोगो लोगो आसाम पुलिस कनस्टेबल ग्रेड 3 ओंखारदोंमोन बेजों बेयाव लाफाबाय मानोना सेम रानिं दंमोन अके सेम रानिं दंमोन बेखायनो खनसेनो बेयाव रिलिखौ लाफाबाय नोंथांमोना आन्दायनांला अके। स' बेनो जाबाय कनस्टेबल ग्रेड 3 आसाम पुलिसाव आरो फरेस्टआव नोंथांमोना खनसेनो रानिं खालामनो मोनबाय आरो बेयाव पास जाबानो नोङो मोननै मोनथाम पस्टआव इलिजिबल जाबाय आरो फेल जाबाथाय गैला। स' बेनिफ्राय रिलियाव मा लांफानांगोन नोंथांमोननि एडमिटखौ लांफाथारनांगोन नैबे आसाम पुलिसनि एडमिटखौहाय आरो बिनिफ्राय नोंथांमोना एज ग्रुपनि थाखाय एडमिट कार्ड नङाब्ला सार्टिफिकेट जायखिजाया बार्थडे थानाय नङाब्ला बार्थ सार्टिफिकेटबाबो जागोन बेनिफ्राय फरायनायनि 10 पासनिफ्राय जि दं नोंथांमोना लांफाजोबनांगोन गासैखौबो अके। स' बेनिफ्राय नोंथांमोननिहाय एक्सट्रा होनोब्ला कास्ट सार्टिफिकेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेनिफ्राय डमिसाइल दङबा लांफादो गैयाब्लाबो जेबो नङा अके PRC गैयाब्लाबो जेबो नङा बाट नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेट लांफाथारनांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नोंथांमोना जाहाथे लांफाबावो आरो हम गार्ड एबा NCC दङब्ला नोंथांमोना जाहाथे लांफायो मानोना नोंनि थाखाय हेल्पफुल जायो। दा लोगोफोर आसा खालामबाय नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनजोब्बाय आरो बेनिफ्राय एक्साइज आरो जेल अर्डारनि नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसन मोनसिगोन आसाम पुलिसनिफ्राय आरो बे रिलिया मार्चआवनो जागोन नोंथांमोना जाहाथे बयबो रेडि जायो आसाम एक्साइज कनस्टेबलनि थाखाय।